কোলাবাৰী অঞ্চলত আমাৰ লাইব্ৰেৰীৰ ক্লাব আছে। এই লাইব্ৰেৰী ক্লাবৰ চোতালতে মানে একেবাৰে প্ৰতি পাৰ্টিয়ে মানে চব পাৰ্টি আহি ফালে মানে ইয়াতেহে মিটিং কৰি থাকে। गामि दाबसेयानो होखानाङा एक्सुवेलि भटफोरखौ आंनि बायदिब्ला बेफोराव बालनि जायनो मेन थुदलाना हो बाल थुदलाना हो जायनो मेनो होनाङा बर' मानसिनो होमबा जुदि बर' मानसिनि खामानिखौ मावना होआबा। हाय दोस्तों नमस्ते खुलुमबाय। मोनसे टपिक लाना फैदों आं नोंथांमोननि सेराव बियो माने जोबोद दुखुनांथाव खोथा आरोना लोगोफोर। आं दिनै नुनानै जोबोद दुखु मोनदों। जोंनि बर' गामियाव बिदि दाबो जुदि बिदि जायोब्ला बै आं उन्दै समाव उन्दै समफोराव ज' रायजोफोरा ज' खामानि मावनायफोरखौ जों नुबोदोंमोन आङो आरोना। बै समा दाबायदि समावबो जुदि जायोब्ला बेबायदि लामा फाहामनाय माबा फाहामनाय एसे पावाराव थानाय समावबो जुदि रायजोफोरा गावबा गावनि गामिखौ गावनि पार्सनेल थाखा गारनानै फैसा गारनानै जुदि फाहामना लानो गोनां जायोब्ला फैसा गैयै समावबो फैसा खांनानै ज' खामानि मावनानै गावनि लामाखौ फाहामना लानो गोनां जायोब्ला बोरै खोनागोन देलाय। जेथिंबो थां मोजां लामा जाजोब्बाय, जेथिंबो थां मोजां लामा जाजोब्बाय। जोंनि बे बड'लेण्डआव मानो खना खनला दासिमबो बेबायदि बै आगोलनि बायदि मानो सम सोलिना दङ दा? मानो सरकारा एक्सुवेलि भटआवल' मानो फैमारो? बेयाव मोजां बुंदों बिथाङा, आङो नायनानै जोबोद दुखु मोनदों। भटआवल' फैयो बिदिथ' जायाना। अनलि भटनि थाखायल' मोजां बाथ्रा बुंफैबा जायाथ'। एक्सुवेलि खामानिखौबो मावना होनांगोन ना, खामानिखौबो मावना होनांगोन। होमबानासो नेक्स्ट टाइमबो भट मोनबावगोन। जोंनियाव ओरैबायदि मानसि दङ आरो सानैसो सुबुं जोंनि बर'नि गेजेराव जेन गावसोर एसे एनै मोनजानायनि उनाव मालायखौ नायफिना। एक्सुवेलि बेबायदिनि जाहोनावबो बेबायदि जाथाया सोमजिगासिनो। जानाया बारा, गरायनिफ्राय फैसाफोरखौ हरबाबो किसुमान टाइमाव किसुमान खामानिया जाफुङा। मानोना बै गाहायाव थानायफोरा जाजोबना दोनो। बेयाव मबा सोरबा हाग्रामाया दाय जानोसै, मबा प्रमद बर'आ दाय जानोसै, माने सायाव थानायफोरा दाय जायो आरोना। एक्सुवेलि सायाव थानायफोरा किसुमान टाइमाव आंनि नुहुरनायाव मोजांखौनो मावो। बिथांमोना हरो बिसास मोनसे खालामनानै गरायनिफ्राय फैसाफोरखौ माव होननानै खामानिखौ मावना हो मोजां। खिन्थु किसुमान टाइमाव बै जोंनि फिसा फिनला ठिकादार फिसा फिनला मानसिफोरा फैसाखौ जाजोबना दोननानै बेबायदि हालाय हाफाय खालामो रायजोफोरखौ। गासैबो गामियाव फिसा फिनला गामियावथ' बै माबायाथ' गरायाव थाग्रायाथ' बेरायफैनो हायाना, सम मोना। एसे गेजेराव थानायफोराथ' बेफोरखौ बेरायनानै नायथिंनो हायो। मानो नायथिङा? मा कारनाव? एकदम नोंथांमोना नायसं बे भिडिअखौ नोंथांमोना नायनानै एसे बुजिनानै नाय एक्सुवेलि मा खालामदों सरकारा दासान्दियाव। बिथाङा मा बुंदों एसे खोनासंना नायदो। आङो निउसाव मोननानै बेखौ होनाय जाबाय। नोंथांमोना नायदो, एसे नायनानै एसे हानायखिनिखौ शेयार खालामना हो प्लिज अननानै। नोंथांमोना जायनो भिडिअ नायदों आंनि 20 जोनानो नाय, 25 जोनानो नाय, 50 जोनानो नाय, जिखुनु जा नायदों नोंथांमोना जायनो नायो बे भिडिअखौ एसे शेयार खालामना हो अननानै। हायोब्ला बै निउस चेनेलखौबो शेयार खालामना हो, जाहाथे बे निउसआ बै गरायाव लागै गोसारहैथों, नुयथों गिदिर गोलावफोरा जेन भट होनो भटनि समाव जेन फैनाय समाव एसे मोखांखौ खोबथेयो बिथांमोना, फैनो हाया। एक्सुवेलि आंबो बिदिब्ला भट होआथ' दरकार नाय। सोरनो भट होनो? भट होगासिनो था होमबालाय। बिदि जुदि दानि जुगाव जुदि बेबायदि लामाखौ गावबा गाव रायजोआ फाहामना लानो गोनां जायोब्ला मा धक्रानो भट होनो होमबालाय? होयियानो मोजां। गामि दाबसेयानो होखानाङा एक्सुवेलि भटफोरखौ आंनि बायदिब्ला बेफोराव बालनि जायनो मेनो थुदलाना हो बाल थुदलाना हो जायनो मेनो होनाङा बर' मानसिनो होमबा जुदि बर' मानसिनि खामानिखौ मावना होआबा। बिथाङा जाबायदि बुंदों आं खोनानानै जोबोद दुखु मोनदों। बेसेबांबा समनिफ्रायनो बिदि सोलिगासिनो। भटनि समावल' फैयो गामिनि लाइब्रेरिनि सेथलायाव मिटिं जफैनानै गिदिर डायलग होना थाङो। खिन्थु गिदिर डायलग होनायनि गेजेराव मोनसेबो फिसाबो मोनसे खामानि मावना होआबा मा जानो? आसि थाइबानि जायगायाव थाइसेथ' खामानिफोर मावना होबाबोथ' रायजोआ सुख सान्ति जागौमोन ना। मानो मावाखै? मावनांगोन। स' नोंथांमोना प्लिज अननानै नैबे भिडिअखौ नायनानै एसे हानायखिनिखौ शेयार खालामना हो। जोबोद दुखु मोनदों आं दिनै, रागाजों ओंखारदों। दानि जुगावबो बिदि रायजोफोरा ज' जानानै खामानि मावनो गोनां जायोबा, गावनि लामा फाहामनो गोनां जायोबा मा जानो?
मा बेबस्था लागोन होनबा बेखौ सरकारा 2 নম্বৰ বালাবাৰীৰ পৰা নিউজ চেনেলত ধন্যবাদ যাচিলোঁ আজি আমি 2 নম্বৰ বালাবাৰী গাঁৱে গোটেই ৰাইজে ওলাই ফালে আমি গাঁৱে মানে নিজেই কাম কৰিব লগা হৈছে কাৰণ কি কাৰণত এই কামটো কৰিব লগা হৈছে আমি চৰকাৰৰ পৰা কোনো অনুদান আমি পোৱা নাই কাৰণ আজিৰ দিনত প্ৰতি মানে সব গাঁৱতে উন্নত হৈছে পায় কিন্তু আমাৰ গাঁৱতো চোৱা নাই কাৰণ কি কাৰণত চোৱা নাই এইটো আমি নাজানো কিন্তু গোটেই MCLA MLA বা EM GM গোটেইকেইটাও আহি থাকে ইফালে আহি থাকিলেও ইফালে আমাৰ গাঁওখন চোৱা নাই কাৰণ প্ৰতি ইলেকশ্যন সময়ত মানে আমাৰ গাঁৱত এই বালাবাৰী অঞ্চলত আমাৰ লাইব্ৰেৰীৰ ক্লাব আছে এই লাইব্ৰেৰী ক্লাবৰ চোতালতে মানে একেবাৰে প্ৰতি পাৰ্টিয়ে মানে সব পাৰ্টি আহি ফালে মানে ইয়াতেহে মিটিং কৰি থাকে MCLA আহে বাৰ আহে MCLA গড়েশ্বৰ কৃষ্ণ সমষ্টিৰ পবিত্ৰ কুমাৰ বড়ো তেখেতে আমাৰ এই গাঁওখনৰ এই ৰাস্তাৰ মানে পিছফালে 2টা দলং আছে এই দলংখন উদ্বোধন কৰিম বুলি কৈ মানে 2-3 বাৰ মান আহি গ'লে কিন্তু আজিত লাগে এই দলংখন মানে উদ্বোধন কৰাই নাই ভৱেশ কলিতা ছাৰ আহিছে তেখেতে একবাৰ মিনিষ্টাৰ হৈ গ'ল আৰু এতিয়া আছে BJPৰ মানে সভাপতি হৈ ফালে এতিয়া তেখেতেও মানে 6 মাহমানৰ আগত আহি ফালে এই দলংখন চাই গৈছিল কিন্তু এই দলংখনত চাই যায় মানে এতিয়ালৈকে একোৱে কৰা নাই